खामानिखौ जों आफादगिरि गाहाय आफादगिरि पद्म दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय आफादगिरिखौ लाफानानै बिथांमोन तामुलपुर गथ'रा दुलाराय बर' फरायसा आफाद माहारिनि थांनायनि थाखाय खैदां खैसियाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थानांगोन आरो खामानि मावबाय थानांगोन। राजनितिया दिनै दोङो गाबोन गैया दुलाराय बर' फरायसा आफादा नाथाय माहारिनि थाखाय खामानिखौ मावलांबाय थानांगोन। बेनिखायनो आं मोनफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफाद दालाय आफादफोरखौ गोख्रों जानानै माहारिनि खामानि मावबाय थानो थाखाय आं बयबो खावलायदों। बावनो नाङा जोंनि माहारिखौ सोद्रोम माहारि गेरेमसा माहारि दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादानो दिनै खामानिखौ मावबाय थानांगोन। बेनिखायनो आं खावलायदों मोनफ्रोमबो प्राइमारिफोरा जाहाथे दिफां जाया खामानिफोरखौ मावबाय थायो। एसे आनसलिकआबो प्राइमारिफोरखौ एसे खबर लाबाय थायोब्ला जगाजगा थाबाय थायोब्ला एसे कमिउनिकेसना गेप जायोब्लासो हामा जायो। बेनिखायनो प्राइमारिफोरखौ एसे जगाजग खालामनानै फरायसा आफादखौ गोख्रों खालामनानै आं खावलायदों। मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो सिनसियार जानांगोन, माहारिनि खामानि मावलांनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव बांसिन नोजोर बोनानै खामानि मावनांगोन। थांनाय बोसोरफोराव जेरैबायदि जोंनि सुबुं धोन दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। दा बे खामानिखौ इनटेक लाखिनो थाखाय आं खावलायदों। जोंनि गेजेराव 25 लाख 30 लाख बर'फोर दङ, नाथाय आसि खर' साननो हानाय डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS गैसोआ। बिनि सायाव गोख्रों नोजोर बोनानै खामानि मावनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा। बेखिनिखौ आं खावलायदों। गोदो जोङो सेन्सास खालामदोंमोन सोरनि न'खराव बेसेबां साख्रि मावनाय दोङो, MA पास, BA पास, मेट्रिक पास, BSF साख्रि मावनाय, खैजोन IPS, डक्टर, इन्जिनियार बेसेबां दोङो, लयार बेसेबां दोङो, जों सेन्सास खालामदोंमोन। बे हिसाबै जोङो खामानि मावबोदोंमोन 2006आव। बेखौ एसे गुन होनो थाखाय 2007आव दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन क्वालिटि इडुकेसनाव नोजोर बोनानै जोबोद गोख्रों खामानि मावबोदोंमोन। बे खामानिखौ जाहाथे आरो जागायफिनो बेखिनिखौ खावलायबाय। जोबथारनायाव बयनिबो